खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा साबनो जों फाइनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य फुड आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमाननाय जत त्रिपुरा सारंनो जों अर फाइ मानजाना बागै पयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा दंफायनाय ब निजे दंनाय ताई जोंनि अजागाव कम्पिटिशन दंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटियाव जों भाइके जासायफाय अबनो फाइ जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानै जायटकनाय जों जत सम्भव हर बायसंबै हालनानै ज्रेस्टा खायनाय वासं बायबो आसुकनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटियाव रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो दंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जोंनो नर एनकारेज थाइबायदि जोंनि इन्डिजिनियास जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस ओंला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै खय जावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमि नरक जतनो अ समय फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फायै जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन ओंखा जों मानिक कोड आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो पुइलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां जों माने खाजानि दा खुब ताई बुकुब संनो आं खाबाय कैसा दिनै मिडियानि बिसिंथिखाय कयमु फाइनाल 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलुंग कैसा कतर लुकुथुम पान्दा ओंनाय मियाखायबा मेगा मास गेदारिं अ लुकुथुम पान्दा आबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो गैयै पान्दा ओंनाय जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक त्रिपुरा जुग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा ताइसिनि थांगै दंनानि अ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय दंनानि जोंनि ताइ लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताखौ ताइ बुकुबसं अब सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै अ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिनि वानसुगै मान दिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फाइनानि नांगौ अ जागाव जों ताबु राजनैतिक खायलाया अर जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासि जों नांग्रावो राजनैतिक उलक खायलायानो जों पुइलानो जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताखुब ताइ बुकुबसं आबुनि बागै जोंनि अ मेगा मास गेदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक आबो अ मेसेज कतरनो जों रिनानि बागैनो जतनो आ सालचा
नुखुंनि नांकुकमानि सामंनो याकारि फानो जों चिनि नांकुकमानि पुइला हंके ग्रेटर ट्रेपलेनसे आबोनि यागोलसे ताई नुखुंनि सामंगो आबोनि बागै जत्तनो आंकोयो चिनि ओ 14 तारिखो मेगा मास गैदारिंग जत्तनो हायै सकपाइना बागै 11 तानि बिसिंगनो जों खमुलुंग हायै चिनि कानमुं थुमुं बाय जों जत्तनो नायथाथक हायै इति प्रासा थानसा कक बाक्सा याप्रि बाक्सा बुबाग्रा बाय बाक्सानो बुबाग्रा चिनि बसकांगो जों बुबाग्रानि उंक्लगो ताबुक बतंगो जों बुबाग्रानि बंश दरगबा ने वानसु ब्रिमानानि बागै आदि जत्तनो फाइबायदि होनो आं जत्तनो आनि खाबाय कयजावो जत्तनो खुलुमबायखे।